जेबो अमानि गोजा बेदर बे खुनबेसे बेसे बुरजा जागोन बोलो हो जानाया खमथि नङा आयो लाना खारग्रोबावबाय गिर्जा थांनि एसे मोनानि साजायबाय माहायसे दा गिर्जानि एसे बे ससे भिडिअ लाबोनो नाजानि मादै दं सासे ओमफ्राय न'आवथ' आरो माखासे बिराद साजायगासिनो दङ साजायदों आरो साजायदों ब्लगा एसे बारा गोलाव जानाय नङा गुसुं जागोन दाबो साजायनाया जाबावा मालाय बा क्लाब क्लिप थाबनै साजायदों आरो साजायदों मालाय जोंना जाजोबलायलांबाय साजायनाया गिर्जाया हाबबायानोसै नै दा मोनफैस्लाबाखै आबैनि गिर्जा सिङावहाय ओमफ्राय दा बेखौ बेखेवनाय जागोन आरो एसे थांनि आबैनि गिर्जा सिङाव भिर थाबजानायखाय फिसाजोखौ लानानै ख्रिस्ट'बारा गिर्जायाव फैदों उन दङ बेखेवनाय जासिगोन आरो दान्दिसेनि उनावहाय बिनि उनाव बेखौ बेखेवखांनायनि उनावहाय माखासे केकबो हागोन खारन जिसु जोनोम जानायनि दिनै जोनोम सान हिसाबै दिनैहाय केक हानाय जागोन ओंखायनो दा बेखौ खोबथेना दोनथ'दों दा दान्दिसेनि उनावहाय बेखौ बेखेवनाय जागोन बेखौ फादारासो बेखेवगोन ओमफ्राय गोबां मानसि जिसुनि खुलुमनाय दङ दा बेखौ मानसिफोर सिङाव दङ दानिया जानायनि आइटेमा नै बेयो मा जिनिस जाखो दाउदै दं ओमफ्राय अमा दं बेजों नुबाय नै मा जिनिस जाखो नायजाब्रालाय हाब बेखौथ' दा मोसौ अमायानो दा बेखौ ओरै हाग्रोगोन ओरैनि खामानिया जोबब्लासो बे लाइनजों फैजोबगोन दे नैबे ब्रेड नै बिदिखौ थरफा मोनजागोन जाहैबाय ब्रेडखौ ओमफ्राय नै लाल साह ओमफ्राय केकआ जाजेनबायानोसै केकआ बेसे गिदिर खय केजिसो जागोन केकआ अ सरि केकआ जानांगौआथ' नै जाफबबायसो दा नै दा जाफबबाय उल्थासो जाबायलै आंनिया बेफोरबायदि बेखौ बयबो माबा मोनसे खालामसिगोन दानखावनाय जासिगोन ओमफ्राय नैखौ दा फादारा बेखेवजेननाय जागोन जानो लुबैनाय बायदि नुदोंलै नोंखौ आं केकखौ जानो लुबैथारबाय बेफोरबायदि नुदोंलै मोनबाथ' जासिगौ दा जानो लुबैनाय बायदि नुखाथारबाय आं बिसोरखौ केकखौ जानो लुबैनाय बायदि नुथारखाबाय माने बेखौ सिगां बेखेवना दोनग्रोबाय ना जासिगोन बायदि नुदों बिसोरखौ दे बिदिनो दङ केकआ दा दान्दिसेनि उनाव एसे माबा खालामनाय जासिगोन बांसिनानो लुबैबायानो खिन्थु थोस्लाबगोन ना हैयाथाय बेखौ बेखेवनाय जाबाय
wish you a Merry Christmas. Our youth. And heaven is your seed, and heaven is your seed, and heaven is your seed. Joy to the world and spread your news. Let God be strong and strong. What is that? Start. Merry Christmas cake. 1, 2, 3. Ayo, lana karger bawa, ah, एबाराव जानायनि फालासै नै बेफोरबायदि आइटेमा मोनजाजोबगोन आरोखि जाय अमा जागोन अमा मोनगोन पावरुटि थरसे मोनगोन लोगोसे दावदै जाग्राया मा आइटेम दं दावदै अमा ओमफ्राय पावरुटि थरफा थरफा नङा होमबा मा दं साहा दं व्हाइट ना लाल साहा बेफोरबायदि मोनजोबगोन आरोखि नै आच्छा जायफ्रा ओरैबो अमासो माथो अमा दं ओरैबो जानाया बोलो होदों मांस नङा ना ओ दावदै আছে না কণী আছে ও কণী আছে ইফালে আছে কণী আছে আচ্ছা জোর দিয়ে খাওয়াতে পড়িব আরামত খা এইফালে আছে বলে হয় এইটো नै दामनाया मोसानाया जालायबाय नोंनिया मा गोग्लैदों हा आच्छा नाजाव रोङाखै बयनिबो लास्टावसो आं जानायसै एसे मजासिन जागोन जानाया बयनिबो उनाव ओरै गासैबो अमानि गोजा बेदर बे खनबेसे बेसे बुरजा जागोन बोलो हो जानाया खमथि नङा बै गेजेराव हाबखावहैबावनि आरोबाव रंजानायाथ' रंजागासिनो दङ जोंबो दान्दिसे रंजाखांबाय जोंबो थांनो नागिरबाय ओमफ्राय एडभान्स जाबाय थ' गासैनिसिमबो मेरि क्रिसमास लोगोसे बे सापागुरि गिर्जानिफ्रायनो नैबे ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय बाय बाय